कंग्रेसा हारसिं दल सरकार दानो हागोन जों नुवाखै दिनै इउपिनि बाथ्राखौ रायलायो 80टा सिट दङ इउपिआव उत्तर प्रदेशआव मायावती आरो अखिलेश रानना लादों 38टा रानना लादों 38 बिमा आरो फिसालानो मोननै सिट हगारदों अमित आरो रायबेरी समष्टिखौ सोनिया गांधी आरो राहुल गांधीनो हगारनानै बाकिखौ मोननै हानजाया रानना लादों एलायन्सआ मोननै जायो प्रि पोल एलायन्स पोस्ट पोल एलायन्स इलेक्शननि सिगां लोगो जानाय आरो इलेक्शननि रिजाल्टनि उनाव लोगो जानाय उनाव हयथ' लोगो जायोबाबो दा जों लोगो जाथ'वाखै बे हानजाफ्रा सोर दामारगोन सरकार कंग्रेसआ हारसिं हानाय नङा बिजेपिआबो हाया दिनै थार्ड फ्रन्टब्लाबो बिथांमोनाबो सरकार दानायनि बेबायदि रोखायै बेबायदि कुनु सावगारि दिनै हादरनि मानसिफोरनो देखायनो हायाखै बेबायदियाव जों सानदों नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट्स जायफ्रा रायजो बिग्रा आफादफोर दङ भारतआव गुबुन गुबुन जायगायाव जोङो ज' जानानै जिहेतु एनएफएनएस नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट्स दाबाय दिनै जोंनि बे सोमावसारग्रा आफादफ्रा गोबां रोखोमनि सोमावसारबोबाय गोबां रोखोमनि सरकारखौ नारसिननाय हाबाफारि लाबोबाय नाथाय बे सरकारा थांनाय समफ्राव जोंनि सोमावसारनायखौ जेरैबायदि गुरुत्व होनानै सावरायनायखौ लानांगौमोन बेबायदि लाङाखै पार्लामेन्टआव जोंनि थाखाय बुंग्रा मानसि गैया ना बर'फोरहा दङ ना गोरखाफोरहा दङ ना विदर्भ रायजो बिग्राफोरहा दङ ना जाकास कार्बि आंलंनि जाकास बिग्राफोरहा दङ ना कुकिफोरहा दङ ना त्रिपुराफोर आइपिएफनि मानसिफोरहा दङ जों रायजो बिग्रा मानसिफोरनि आखायाव जोंनाव एमपि गैया जायनि थाखाय दिनै जों सावरायलायनानै जेसेबां रायजो बिग्रा आफादफोर दङ बे आफादफ्रा ज' जानानै मोनसे थांखि लादों गावबा गाव जायगायाव जानाय जे इलेक्शन जागोन एमपि इलेक्शन बेयाव बयबो बाहागो लानांगौ आरो जों देरहानानै फैयोबा होमबा जोङो कंग्रेसनो जुदि नांगौबा बिजेपि